खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारी दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। बर' बिजोंजों सोलोंथाइ लानाय नेपचुन बर'आ नीट आनजादाव उथ्रिसारदों। ट्राइबेलफोरनि संबिजिदारि मोनथायनि फारसे सांग्रां खालामनो गुवाहाटीआव सिसिटुवानि मावबादा। मेघालयनि शिलं सिलचर राजा लामायाव लेन्डस्लाइडिं थांनाय फैनाय बन्द। दिल्लीनि गंसे कचिं सेन्टाराव गिख्रंथाव अर खामनायाव 4 फरायसा जोखोम। मेट्रिकनि पेपार लिक खालामग्रा गासै 41 दायनिगिरिनि हेंथायै सिबिआइआ चार्जशीट गथायबाय। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। नलबारी जिल्लानि बेन्दोंआव थानाय धमधमा महिनानि थागिबि हेमेन बर' आरो धनेश्वरी बर'नि आंगो फिसाज्ला नेपचुन बर'आ देग्लाय बोसोरनि फोसावजालांनाय नीट आनजादाव 482 नम्बर लानानै उथ्रिसार जानो हादों। नेपचुन बर'आ गिबि खेबनि नीट आनजाद होनायाव उथ्रिसार जानायाव फेलें जादोंमोनब्लाबो फिन देग्लाय बोसोराव आनजाद होफिननानै उथ्रिसार जानो हायो। नेपचुन बर'आ फोरमायथिनाय बायदिब्ला बिथांनि थांखिया फरायनानै उन्दै फाहामगिरि जाहैनाय। नेपचुन बर'आ गिबियाव धमधमा बाथौ आश्रम गोजौ फरायसालियाव सोलोंथाइखौ लाजेनदोंमोन आरो 2020 मायथाइनि मेट्रिक आनजादाव गासैबो आयदायावनो लेटार मोननायजों लोगोसे 94 जौखोन्दो लानानै डिस्टिंसन मासि आवग्रिनो हादोंमोन। मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जाखांनायनि उनाव 2022 मायथाइनि एचएस आनजादाव पायनियार एकाडेमि बर्मानिफ्राय बिगियान आयदायाव फरायनानै गांब्रै आयदायाव लेटार लानानै गासै 84.4 जौखोन्दो लानानै स्टार मार्क लानानै उथ्रिसार जानो हादोंमोन। गोब्राब नाजानायनि गेजेरजों नीट आनजादाव उथ्रिसार जानो हानायखौ गोजोननाय मोननाय फोरमायदों अनसुलि बिमा धनेश्वरी बर'आ। सिसिटुवानि बानजायनायाव दिनै आसामनि ट्राइबेल सुबुंफोरनि संबिजिदारि मोनथायनि रैखाथिखौ लानानै गुवाहाटी गणेशगुरियाव थानाय PWD एन्ड ट्रेनिं सेन्टाराव थानाय नब्लाङाव हादरारि थाखोनि मावबादा खुंफुंदों। थिखानाय हाबाफारि बायदियै फरेस्ट डुवेलार एक्ट 2006 आयदाखौ बेखेवनानै होनो प्रमद बर'खौ थिखानानै होदोंमोनब्लाबो माखासे एंगारहायै जाहोनाव दुलाराय बर' फरायसा आफादनि लाथ' आफादगिरि खोरोमदाव औवारिया मावबादाखौ बेखेवनानै होयो। अल आसाम ट्राइबेल संघनि आफादगिरि सुकुमार बसुमतारी, TMPKनि आफादगिरि तिलक दले आरो आरसुनि आफादगिरि नृपेन कान्दाया जथायै मासि लानानै दैदेननाय मावबादायाव ट्राइबेलनि गुबै मोनथाय आयदानि सायाव बेखेव बिबुंथि होयो सिसिटुवानि गाहाय लिंथुमगिरि आरो अल आसाम ट्राइबेल संघनि गाहाय नेहाथारि आदित्य खाख्लारिया। आसामनि ट्राइबेलफोरनो भारत संबिजिरनि बबे दफाजों 6थि फारिनि खुंथाय होनो हायो बे आयदानि सायाव फुंखा सुबुं महरै बाहागो लायो मिसिं अट'नमास काउन्सिलनि मासिगिरि सुनिल देउरिया। SC आरो ST एट्रसिटि प्रिभेन्सन एक्ट 1989 आयदानि सायाव फुंखा सुबुं महरै बाहागो लायो गुवाहाटी हाइकर्टनि सेनियर एडभकेट शब्द राभाया। लोगोसेनो बे आयदायाव फुंखा सुबुं महरै बाहागो लायो अल आसाम ट्राइबेल इमप्लयिज एस'सिएशननि बारग' आफादगिरि नमेश्वर भेगुआ। हादरारि थाखोनि मावबादायाव सिसिटुवानि लोब्बा आफाद महरै दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरिफ्रा बाहागो लायो। आथिखालाव सा-सानजा रायजोनि गोबां ओनसोलाव रोजा अखा हानायनि जाहोनाव लेन्डस्लाइडिं जानायखौ नुनो मोनदों। बृहस्पतिबारखालि मेघालयनि शिलं सिलचर NH6 सनापुर सुरंगआव गाज्रि लेन्डस्लाइडिं जादों आरो हान्थियारिफ्रा थांनो फैनो हायाखै। मेघालयनि सानजा जयन्तिया जिल्लानि पुलिसआ टुइटारनि जोहै बे खौरांखौ होदों। लोगोसेनो रायजो राजाफोरखौ आरो लामा हान्थियारिफोरखौ सांग्रां जानो खावलायदों जाहाथे रावनिबो जेबो खहा जाया। दिल्लीनि सानजा बाहागो मुखार्जी नगराव बृहस्पतिबारखालि सानजौफु 12:30 रिंगायाव मोनसे कचिं सेन्टाराव कारेन्ट सर्ट सार्किटजों गिख्रंथाव अर खामदों। जाहोनाव गासै 4 फरायसाया जोखोम जादों। बेनि अनगायैबो गोबाङानो खिरखिजों बाज्रुमनानै गावबा गावनि जिउ रैखा खालामनो हादों। दिल्लीनि फायार सार्भिस DG अतुल गार्गआ मिथिहोनाय बायदिब्ला बे अरखौ खोमोरनो थाखाय गासै 10 दमकल गारि बाहायनांदों।
थांनाय 13 मार्च 2023 मेट्रिकनि पेपार लीक जानायनि हेंथायै केस रेजिस्टार जानायनि सायाव सीबीआईआ नायबिजिरनानै गासै 41 दायनिगिरिफोरनि हेंथायै चार्जशीट गथायबाय। सीबीआईआ इंडियन पेनल कोडनि धारा 120/420/218/201 आरो IT एक्टनि 66B नि जोहै चार्जशीटखौ होदों। मख'नो गोनांदि बिगियान आयदानि पेपारा सिगाङावनो लीक जादोंमोन आरो बे दायजों लोब्बा गोनां 10 फोरोंगिरि, 24 फरायसा आरो 2 एटेन्डेन्ट हमजादोंमोन। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।